खालामो मा जायोनो आंनि इसोरजों सोमोन्दो आंनि इसोरजों सोमोन्दो थानायखौबो आंनि प्रार्थना खालामनाया खोन्थायो होननानै आं जेब्ला प्रार्थना खालामो आंहा इसोरजों सोमोन्दो दं बेखौ मिथिहोनाय जायो। आं ख्रिस्टियानखाय आं प्रार्थना खालामनांगौ बेल' नङा, प्रार्थना खालामोब्ला नोंनि सोमोन्दो इसोरजों नोंनि सोमोन्दोखौबो बेयो खोन्थानाय जायो। बेखायनो जों प्रार्थना खालामो आरो जोंनि प्रार्थना खालामनाया मा होनो गोलावबो जानो हागौ, जोंनि प्रार्थना खालामनाया गुसुंबो जानो हागौ। जोंनि प्रार्थना खालामनाया गोलाव एबा गुसुं जेखि जाया मानो जोंनि प्रार्थना खालामनाया नोंनि गोसोजों बे खोथा। जुदि आं मोनसे गोसो लानानै थिग गोसो लानानै आं प्रार्थना खालामाखैब्ला इसोरा बेखौ खोनासंनाय नङा। आं जेसेबांखि गोलाव खालामा मानो इसोरा खोनासंनाय नङा। गुसुं प्रार्थना खालामब्लाबो बियो खोनासंनाय नङा। आं जेब्ला थि गोसो लानानै गोग्गोम गोसो लानानै नोंगौ थार फोथायनाय गोसो लानानै जेब्ला प्रार्थना खालामगोन बियो गोलाव जाब्लाबो बेखौ इसोरा खोनासङो। बे प्रार्थनाया गुसुं जाब्लाबो बे प्रार्थनाखौ इसोरा खोनासङो। हान्नाया बिराद गोलाव प्रार्थना खालामो। सिल'वानि प्रार्थना खालामनो दङ बे बुंजानि हान्नाया प्रार्थना खालामदोंमोन। जाय हान्नानि प्रार्थना खालामनायखौ एलि दौरिया मानो बे बुंजानि एसेबां बियो फेखोसो सानदोंमोन, नाथाय बियो फेयाखैमोन। बियो गावनि गोसोनि आसा लुबैनाय गावनि अभाब बेखौसो इसोरनो बियो खोन्थादों। बे प्रार्थनाया गोलाव प्रार्थना। बे हान्नानि गोलाव प्रार्थनाखौ इसोरा खोनासङो। इसोरा नाजावदों आरो बे हान्नानि जि अभाब बे अभाबखौ इसोरा सुफुङो। 1 सामुएलनि 1 अध्याय 10निफ्राय 12सिमाव नोंथांमोना नायोब्ला बेखौ नुनो मोनो। हान्नानि प्रार्थनाखौ इसोरा खोनासंदों आरो हान्नानो इसोरा सामुएलखौ इसोरा हान्नानो होदों। दिनैनि बे बिसेस सेमिनारावहाय आं मोनथाम बिषयनि सायावहाय खोथा बुंगोन गुसुङै। प्रथम, थाद'नाय गैयै आरज खालामनाय, थाद'नाय गैयै प्रार्थना खालामनाय 1 नाम्बाराव। 2 नाम्बाराव गोसो मानिजों आरज खालामनाय 2 नाम्बाराव। 3 नाम्बाराव गुबुननि थाखाय प्रार्थना खालामनाय। नैबे मोनथाम आयदानि सायावहाय आङो दिनैहाय गुसुङै इसोरनि बाथ्राखौ लाबोदों। आं नोंथांमोनखौ गोसोआवहाय लाजानो लुबैदों। प्रथमा मा बुंदोंमोनलाय? 1 नाम्बाराव थाद'नाय गैयै आरज बिनाय। 2 नाम्बाराव गोसो मानिजों माने मोनसे गोसो लानानै जों प्रार्थना खालामनांगौ। 3 नाम्बाराव गुबुननि थाखाय प्रार्थना खालामनाय। नोंथांमोना बुंनो हागोन ना हाया? जाय खेबसे दे नोंथांमोना बुं दे। थाद'नाय गैयै आरज खालामनाय, गोसो मानिजों आरज खालामनाय, गुबुननि थाखाय आरज खालामनाय। आङो नोंथांमोनखौ गोसोआव लाजानो लुबैदों। दे 1 2 3 साननाय बिसोरो गोसोआव लाबाय। थाद'नाय गैयै आरज खालामनाय बाइबेल सिरिखौ नोंथांमोना लिरनानै ला। एफिसुसनि 2:18 सारि 1 थेसालनिकिया 5 अध्याय 17-18 कलसियानि 4 अध्याय 2
रंमारि जिनै बाला जिनै सारिनि जोबथा गाहायनि बाहागो थाद'नाय गैयै आरज खालामनाय बे थाद'नाय गैयै प्रार्थना खालामनाया आरज खालामनाया माबायदि आरज खालामनायखौ बेयाव बुंनाय जादों जों बेखौहाय नायनो Pray without ceasing थाथ'नाय गैयै प्रार्थना बे थाथ'नाय गैयै प्रार्थनाया माबायदि प्रार्थना नोंथाङा सानदों नामा जोंनि न'खरनि खामानिफोरखौ मावनो गोनां खामानिफोरखौ न'खरनि खामानिफोरखौ गासैखौबो दोनथ'जोबनानै सब समाय फुंनिफ्राय सान हाबजासे प्रार्थना खालामबाय थानायखौ बेयाव बेखौ बुंनाय जायाखै होमब्लालाय थाद'नाय गैयै प्रार्थनालाय माथो बायदिखौ बुङो थाद'नाय गैयै प्रार्थना माखौ बुङो थाद'नाय गैयै प्रार्थनाया बेयाव सम लायै प्रार्थना खालामनायखौ बुंनाय जादों सम लायै इसोरनियाव प्रार्थना खालामनायखौ बेयाव बुंनाय जादों जों जेब्ला गितफोरनि 52 नम्बर 10 सारियावहाय नायो बेयाव जों मा नुनो मोनो राजा दाभिदआ सानसेयाव बियो खेबथाम प्रार्थना खालामदोंमोन मैयाना माब्लाबाबो बेखौ नायदों सानसेयाव खेबथाम बियो प्रार्थना खालामदों बबे समाव फुङाव सानजौफुआव मोनाबिलियाव सानसेयाव खेबथाम बियो प्रार्थना खालामदों आरो राजा दाभिदआ माबायदि आरोबाव प्रार्थना खालामबावदोंमोन गितफोरनि 119 नम्बर 119 नम्बरनि 147 148 बे सिरियाव नायोब्ला जों मा नुयो राजा दाभिदआ अखानायसिबो प्रार्थना खालामदों अब्ला माबायदि प्रार्थना खालामदों राजा दाभिदआ फुं सानजौफु मोना आरो अखानायसिम बेयो प्रार्थना खालामदों आरो जेब्ला राजा दाभिदआ बेबायदि प्रार्थना खालामदोंमोन बेबायदि इसोरनियाव प्रार्थना खालामनाया इसोरनि नुनायाव इसोरनि दृष्टियाव इसोरनि नोजोराव मा जादोंमोन मोदोमफ्रु दुना सावनाय बायदि जादोंमोन जायखौ इसोरा हामजायो जायखौ इसोरा लुबैयो जायखौ इसोरा मोजां मोनो बेबायदि जादों दाभिदनि फुं सानजौफु मोना अखानायसिम प्रार्थना खालामनाया इसोरनि नुनायावहाय बुलि बावनो नागिरनाय बुलि बावनाय दुना सावफुंनाय बायदि जादोंमोन मोदोमफ्रु गितफोरनि 141 नम्बर 141 verse 2 नै सिरियाव नायोब्ला जों नुयो जे दाभिदनि बेबायदि इसोरनियाव प्रार्थना खालामनाया इसोरनि नोजोराव मोदोमफ्रु हामजाजानाय जादोंमोन थारमाने दाभिदआ इसोरखौ खुसि खालामनो हादोंमोन इसोरनि गोसोखौ सन्तुष्ट खालामनो हादोंमोन इसोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हादोंमोन दानियेलाबो सानसेयाव बे खेबथाम इसोरनियाव प्रार्थना खालामदोंमोन दानियेलनि 10 पदआव जों नायोब्ला नुयो बेबो सानसेयाव खेबथाम बियो प्रार्थना खालामदोंमोन दिनै जों नुबाय जों जेब्ला बेबायदि प्रार्थना खालामो अब्ला इसोरा खुसि जायो फुं सानजौफु मोना अखानायसि सम लायै जों जेब्ला इसोरनियाव प्रार्थना खालामो इसोरा इनायनो मा जायोनो सन्तुष्ट जायो इसोरखौ जों खुसि खालामनो हायो इसोरनि गोसोखौ जों गोजोनग्लाय होनो हायो माजों प्रार्थनायाव बेसेबां गिदिर प्रार्थनाया बेसेबां गिदिर
इसोरनि गोसोखौबो गोजोन होनो हायो जोंनि जिबनाव प्रार्थनाया बेसेबां गोनां बिदिब्ला नाथाय जों प्रार्थना बिनो बायो प्रार्थना बिनो जों गोबां समावहाय बायो प्रार्थना बिनो जों गोसो जाया गाबोन सेम प्रेयार गाबोन सेम प्रेयार नोंथांमोना बयबो फैजोबदों 10थासिमल'सो 6 घन्टा 4 घन्टाल'सो फैदो बाहागो लाफैदो नोंथांनि बे प्रग्रामफोराव बाहागो लानाया इसोरनो सम होनाय जादों नोंथांनि बेबायदि प्रार्थनायाव बाहागो लानाया इसोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हागौ नोंथांनि बेबायदि प्रार्थनाफोराव बाहागो लानाया इसोरनि सिगाङावहाय मोदोमफ्रु धुना सावनायफोर बायदि जादों इसोरखौहाय गोजोनग्लाय होनो दाबा दानेवसि फैयालासिनो दाथा बाहागो लाफै 1 घन्टा इसोरनो सम होफै 1 घन्टा गुबुननि थाखाय प्रार्थना खालामफै नोंनि बे गिर्जायाव फैनानै 1 घन्टा गुबुननि थाखाय सेम प्रेयाराव प्रार्थना खालामनाया ओरैनो थांनाय नङा इसोरा बेखौ हिसाब लागोन बेखौ इसोरा मालाबाबो बावनाय नङा बेबादि ग्लास मोनसे सोरनोबा दै गुसु लोंहोनायखौनो बियो हिसाब लायो जों जेब्ला गुबुननि थाखाय प्रार्थना खालामो बे माब्लाबा बावगोन इसोरा माब्लाबाबो बावनाय नाथाय जों बायो समाव प्रार्थना खालामनो जों मानो बायो प्रार्थना बिनो बानायनि माखासे खारनफोर दं आं नोंथांमोनाव सोङोब्ला दा बिनि फिननायखौ बेलेग मोनगोन गुबुन मोननो हागोन बिनि गेजेरावनो माखासे बिषयफोरखौ आं बुंनो नागिरदों माखासे बिषयफोरखौ आं बुंनो हास्थायो जोंनि न'खरफ्राव जोंनि गथ'फ्रा जोंनि फिसाफ्रा जोंनि बिमाफोरजों जोंनि बिफाफोरजों जोंनि न'खरनि मानसिफोरजों नांगौ बादि प्रार्थना बिनो फोरोंजाबोनायखौ मोनाखै बेखायनो प्रार्थनाया मा प्रार्थनाखौ जों मानो बिनांगौ प्रार्थनायाव मा दं प्रार्थनाजों मा खालामनो हायो बेखौ मिथियोखा प्रार्थना गैयाजासे जोंनि फिसाफ्रा देरबोबाय लावबोबाय गिदिर गोलाव जाबाय प्रार्थनानि बेसेनखौ मिथिबोआखिसै बेखायनो जोंनि फिसाफ्रा जों गोबां समावहाय प्रार्थना बिनो बायो जों प्रार्थना बिनो गोसो गैया जायो बाइबेलाव माखासे बाथ्राफोरखौ आं बुंनो हास्थायो गितफोरनि 66 नाम्बार 69 बालाफोरनि 9 सोरि जेसायानि 63 6 आरो 7 सारि बे सिरिफोराव नायोब्ला जों मा नुनो मोनो आं मोनसे बाथ्रा जों बुंनो हास्थायगोन जों जेब्ला संसारनि माया संसारनि हाबिलास संसारनि बागै जों सोलियो जिउ खाङो थाबायो संसारनि मायायाव गोजोननानै थायो अब्ला जों प्रार्थना बिनो गोसो जाया जों प्रार्थना बिनो बायो जों प्रार्थना बिनो गोसो जाया प्रार्थना बिनो गोसो जानाय गोसोआ जोंनियावहाय थाया गोमालाङो बेखौ बेयावहाय बुंनाय जादों आरो जों जेब्ला प्रार्थना बिनो गोसो गैया जायो प्रार्थना बिनो जों जेब्ला बायो अब्ला जों मा सानो प्रार्थना बिनानैलाय जोंलाय मा मोनगोन प्रार्थना बिनानैलाय जों मा मोनगोन जबनि
नैजिसे बाला जिबा सिरियाव हायबोगोन प्रार्थना बिनानैलाय मा मोनगोन प्रार्थना बिनानै आंहा मा मुलाम्फा दं प्रार्थना बिनानै आंहा मा जागोन आंहा जेबो गैया आं बेखायनो प्रार्थना बिनो गोसो जाया नैबे बाथ्राखौ बेवहाय बेरखांदों नाथाय जायहा प्रार्थनाखौ मिथिबाय प्रार्थनाया मा दं प्रार्थना बियोब्ला जोंहा मा जायो जायहा बेखौ मिथिबाय जायहा बेखौ मोनदांबाय बियो प्रार्थना बिनो मालाबाबो बाया बेयो प्रार्थना बिनो बाया बेयो प्रार्थना बिनो बाया गितफोरनि 119 गितफोरनि 119 नाम्बारनि 164 सिरियावहाय मा बुंदों डेविडा सानसेनि गेजेराव 7 बार इसोरखौ गोसोखांदोंमोन 7 बार खेबसे खेबनै खेबथामल' नङा फुं सानजौफु बेलासि अखानायसि बेल' नङा 7 बार हर गेजेरावबो होनबावदोंसो गितफोरनि 119 नाम्बारनि 55 आरो 62 सिरियाव नायोब्ला नोंथांमोना नुगोन हर गेजेरावबो डेविडआ इसोरनियावहाय प्रार्थना खालामदों नायसै माबायदि डेविडआ प्रार्थनाखौ बियो बेसेन होदों माबायदि इसोरनियाव बियो प्रार्थना खालामदों सानसेनि गेजेराव 7 बार बियो इसोरखौहाय गोसोखांदों फुं सानजौफु मोना हर गेजेर अखानायसि आरोबाव बबे समायावहाय डेविडआ गोसोखांबावो बेखायनो डेविडनि इसोरनियाव प्रार्थना खालामनाया दुना बुलि बावनो दुना सावफुंनाय बायदि इसोरनि नोजोरावहाय मोदोमफ्रु बेयो जादों आङो मोनसे उदाहरन लाबोनो नागिरदों आमेरिकानि सासे लयार आरो सासे अथर लेखा बिजाब लिरगिरि आरो सासे पास्टर बिनि नामा जाहैबाय एडवार्ड मैकहेनरी बाउम बियो आमेरिकानि लयार आयेनगुरुबोमोन आरो बियो बिजाब लिरगिरिबोमोन आरो लोगोसे बियो मानो पास्टरबोमोन बिनि नामा एडवार्ड मैकहेनरी बाउम बियो प्रार्थनानि सायाव गोबां लेखाफोर बिजाबफोर लिरदों आरो बियो प्रार्थना बिनो मोजां मोनग्रा सासे पास्टरमोन बे पास्टरा मा बुंदोंमोन जाय मानसिया प्रार्थना बिया जाय मानसिया प्रार्थना खालामनो मोजां मोना बे मानसिया बे व्यक्तिया आत्मिक हिसाबै दुर्बल क्रिस्टियान बियो आत्मिक हिसाबै बोलो गैयै क्रिस्टियान जायो prayerlessness is weakness एके बियो दुर्बल व्यक्ति आरोबाव बियो मा बुंदों prayerless Christians are like soldier without weapon. Prayerless Christians are like soldiers without weapon. जों प्रार्थना बिनो बाग्रा प्रार्थना गैयै क्रिस्टियानफ्रा सासे आर्मि बादि जाय आर्मिनि आखायाव जुद्ध नांनो थाखाय दावहा नांनो थाखाय बेहा अस्त्रआनो गैया अस्त्र गैयै सासे आर्मि बादि जायो जाय क्रिस्टियानफ्रा प्रार्थना खालामा प्रार्थना खालामनो बायो प्रार्थनाहीन क्रिस्टियान बेयो बोलो गैयै क्रिस्टियान आरो आर्मिब्लाबो अस्त्र गैयै सासे आर्मि जायो